जत्तनो लामसोगो हाय न हाय त्यारे हादु कक्तमावो दिनैनि पैलानि कक्तमावो जों नायलायनाय एमडिसि बरम गोनां धीरेन्द्र देबबर्मानि कगनतुइ मियावो कक्तमा थुमनाय रंनि बिसिंतुइ एमडिसि बरम गोनां धीरेन्द्र देबबर्मा सामानि जों जत्तनो नुगुइ मानखा लाई थांनाय 5 मार्च रबिबार बनि खरकसा बुफायं तै खरकसा बतानो सामुं सित्रा तानाय रक बाय बेलाय खे वाना मा सोंसा खे बुजाकमानि ते एमडिसि न सिलाइबे कगनाय रखनै सिलाइ सुलजाकमानि आबोनो तुयै थानावो मामला रैमानि यागुलो फानो आ थेमरां रक रमजायाख आइनो बागै बरम गोनां एमडिसि बसाखा बिसकां 48 घन्टानि बिसिंगनो आ थेमरां न रमया हंखे उन्नकुटी डिस्ट्रिक्ट जत एडिसि एलाका तंगमानिवो रूट ब्लक खायनाय एबा स्ट्राइक खायनाय हनै बरम गोनां एमडिसि धीरेन्द्र देबबर्मा कक्तमा थुमनाय रनि बिसिंति साहरखा नरक भिडिअनि बिसिंति नुगैनो मानखा যদিও 48 ঘন্টাनि बिसिङै इ आसामिनो जदि बर रमिया हिंगाखाय आं पाब्लिकलि आं पाब्लिक रिप्रेजेंटेटिव पाब्लिकलि आं प्रोटेस्ट खायनाय सारा उनकोटी डिस्ट्रिक्ट जत एडिसि एलाका दंमानि लामा कमा अनिर्दिष्ट कालनि बागै जेसुक आनि समाधान मानियासा आंहाबो स्ट्राइक दाखुबनाय एबं जत एलाकानि लोगोरनो तुइ आं आबोनो परा प्रोटेस्ट खायनाय एबं आं लामा नखरै प्रोटेस्ट खायनाय फायदि इंगे जोंताबक हायनो हाय कक सालायफिनाय बुबाग्रानि बागै जों नुगै मानखा मन्त्रि अक्रा बरम गोनां डक्टर मानिक साहा प्रेस मिट व सामानि ग्रेटर ट्रिपलैंड बरक गसेमानिया नरक मांगपली नायनायदि না গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড আমরা কোনো অবস্থায় সমর্থন করি आ कगनतुइ खरकसा डॉक्टर के चक्रवर्ती मंगै ट्विटर नि बिसिंतुइ बुबाग्रा प्रद्युत न टेक ख्लायui साखा बुबाग्रा निस्लाय डॉक्टर मानिक साहानि कक नांकुगो तामनि हुनखे बंखा गोबांकुक लुकुरक बाय चंगजाक खरकसा बरम गोनां मन्त्रि अक्रा ते बसाखा बुबाग्रा न ग्रेटर ट्रिपलैंड नि मंगै त्रिपुरा हास्ते न ताबाकदि फिया एडिसि नि पावर बांग्रनाले डिमान्ड खालायमानो हनै हाके हायनो हाय आ कगनो तुयै बुबाग्रा प्रद्युत अ कगनो फिरखा बरम गोनां मन्त्रि अक्रानि कगनो बरम रवैनो गसे जागो फिया माइनरिटिस बरक तंगै तंनाय रंनि कक एबा सानमुं रकबो सिरिं सिरिंखे बाथागै पाइग्ला आबोनो इंडिया बाय इस्लामिक बांलादेशनि फेरलायमुं नुकजागो हनै बुबाग्रा साखा फायदि इंगे जोंताबो कक सालायफिनाय कताल एमएलए बरम गोनां बिश्वजित कलयनि बागै बतिनि जिबि साखामनगो साकदेरा नायरगनो थांगै नायखा कखे हाय मिया तागारजला कन्स्टिट्युएन्सि नि इंगै जुदा जुदा विलेज कमिटिनि लुकुरक खुमुलुंनि मोटर स्टेन विजय मिছিল ख्लायमानि आ विजय मिছিলनि फिरक थानिबो ड्राइवर मंगल देबबर्मा मंगै खरकसा मालखुं मथरनाय बिनि देरा मंबाय चम्पकनगरनि 30 जन लुकुरक दुखमानखा फायदि इंगे जोंताबो सालायफिनाय 10323 जन टीचर्स रनि बागै गोबांमा लुकुरक न वानसुगै तंबायना बुबाग्रा चंगमारिओ बुध नाना बागै से 10323 जन रनि बागै कक साव हनै आबोनो बुबाग्रा मिया बिनि फेसबुक लाइव नि बिसिंतै स्राय स्राय खायखा चंगमारि पाइमानि यागुलबो बुबाग्रा 10323 जन रनि बागै जबा खलायनो थांनाय तै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि डायलॉगबो आ कक रनो तिसानाय हनै ब साखा बहुत दुख लगा आपका सुन के कि आपका हस्बैंड अब नहीं है और आपके पास एक छोटी सी बेटी है। मैं आपको गारंटी करके बोलना चाहता हूँ कि जब हम बात करेंगे तो आपका इशू भी 100% उठाएंगे और वन टाइम सोल्यूशन का आपका भी वन टाइम सेटलमेंट का आपका भी मैं बात करूँगा। आपने 10,323 टीचर्स ने बहुत कष्ट उठाया, मैं जानता हूँ और मैं आपका बात उस डायलॉग में भी उठाऊंगा और जो बात कोर्ट में चलेगा उसको भी मैं आप चिंता मत कीजिए। इलेक्शन ख़त्म हो गया इसके ये मतलब नहीं है कि 10,323 मैं आपका राइट आपका जो आपके संग जो गलती काम हुआ है आपके संग गलत काम हुआ है उसके लिए मैं इशू उठाते रहूँगा और जो डायलॉग होगा उसमें भी मैं ये बात उठाऊँगा राइटिंग में।
Tini ni bagi asuk no norok aba haike ketal update manui tongna bagi tiari hatuk bai kerengwi tongdi je naiwi subscribe khaya tongnai rokbo subscribe khaina tapok di norok ni chawot chaya or comment khlai sadi like khaidi share khaidi hambai.